100 होनानै गाइसफोर माबायदि जायो आं मालाबाबो 100 स्पिडआव गारि सालायफेराखै गाइसफोर आं मालाबाबो 100 स्पिडआव गारि सालायफेराखै गाइसफोर नायनो 100 नि क्रस खालामनि Hello everyone, welcome back to my YouTube channel. बिराद गोबाव जाबायमोन गाइसफोर ससमाया हरफंबाय ससमा फाग्ला दिनैसो ससमा लानो मोनदों सैथिनोबा आयो माबायदि नुदों गाइसफोर अभी मजा आएगा ना भिड़ो नानजी भाई अभी आएगा रोड पे तारमाने गाइसफोर बिराद गोबाव जाबायमोन आरोना आङो ब्लग लाबोयो मा होननानै बुङो गाइसफोर बासायाव थानाय मानसि नालाय मा होनना बुंनो बिनिफ्राय गाइसफोर नोंथांमोनाथ' मिथिखादों ना मा होनना बुङो साननैसोनि सिगां आङो मोनसे भिडिअ होदोंमोन आरोना मा होनना बुङो मट' ब्लगिं फैगासिनो अरुणाचल राइडनि थाखाय होननानै दा बिनिनो प्रिपारेसन खालामगासिनो गाइसफोर जोङो मिथिबायना बेनिफ्राय खामानि दामानिनि थाखायथ' ओरैबायदि बिजिना गाइसफोर ब्लग लाबोनो टाइमानो गैया ओइथिं बुवा जोंहा सालथायाव नै दांगासिनो ओइ मोरला मा खालामदोंलाय फै बेयाव फै फैला दांदों जोंहा दै लोंनाया सालथाया र' एसे खेबैनो आङो सालथाया मा खालामदों ए दै लोंगासिनो फाग्लाया लोंसै 20 था खमला तारमाने जोङो दायो दिनै फालुफुङाव थांनो गोनां एसे जानानै फैदों आरोना खामानि एसे दङ बेयाव फालुफुङाव थांनो होननानै ओंखारबोनो बेयावनो एसे माने मट' ब्लगिंखौ एसे ट्राइ खालामनो होननानै भिडिअखौ खालामदों आरोना गाइसफोर बेनिफ्राय मोनसे मा होननानै बुङो आनबक्सिं खालामना लाग्रोनो गाइसफोर मिथिबायना मट' ब्लगिंनि सेटआप मोनसे खालामनो नागिरदों आरोना बिनिनो आनबक्सिं खालामना लाग्रोनो नागिरदों आरोना गाइसफोर जोङो माबा मोनसे बिस्कुटफोर लाबोदों होननानै फैदों दे बे खाथियाव बिस्कुटफोर लाबोदों होननानै फैदों दे गाइसफोर नायदे खालि बिस्कुटखौ बे बेग नुदों फाग्ला बेगखौ लाना खारगोन बियो ओमफ्राय बे बेगखौ नुदों ना फुरा लाना खारगोन बियो कुल गैया सालथाय बिस्कुट लाबोनाय जायाखै दिनै फैलाय सालथाय फैलाय मा खबरब्रा ए मा लांथं थं थाबायबाय थायोलै नोङो उइ कुचु ओरै फैलाय ए गारिखौ नुवाखै नोङो मोद्ला मोदसि ए सचिनोबो जानला मोनला थांबाय थायो नोंलाय ओइ सालथे माने नैबेखौ फ्लिपकार्टनिफ्राय मांगायनानै लाना फैबाय आरोना गाइसफोर दायो बेखौ हेलमेटआव सिटिं खालामनोसै हेलमेटआव सिटिं खालामनानै मबाइलजोंनो जों मट' ब्लग खालामगोन दे गाइसफोर माबायदि जायो नायनाय दे खालामदो बे बुस्थुखौ मालाय हेलमेट माउथखौ जोङो फिटिं खालामना लाग्रोन र' मबाइलजों माबायदि जायो नायनो जों टेस्ट खालामसानि गाइसफोर नोंथांमोनहा नायलांबाय थादो र' बेखौ खाना लाग्रोनांगोन इसको यहाँ में बांधना पड़ेगा भाई इधर इससे बांधना पड़ेगा ना ओरै खाननांगोन आरोना बेखौ ओरैसोना ओरैसोमोनथाय बाला इदियानो मोनदां बेखौ ओरै खाननांगोन र' बिदि खाना लाग्रोनांगोन आरोना गाइस बेखौ खाना लाग्रोनानै मबाइलजों मट' ब्लग खालामनाया माबायदि नायथारदों दिनै माने बेयाव मबाइलबो सेटआप खालामनो हागोन बेनिफ्राय मबाइलाव ग'प्र'खौबो खालामनो हागोन आरोना बेयावनो ग'प्र' हागोन केमेरा सेमेरा मबाइलबो सब हाजोबगोन दा जोंनाव ग'प्र' गैया नालाय मबाइलखौनो खालामनायसै आरोना दिनै माबायदि जायो नायथारनि खनसेबो खालामाखै दे गासिबो खिन्थु एक्सपिरियेन्स गैया मट' ब्लग खालामनायनि हेलमेटआबो जोंनिया गारि हायदों बारा खाथि थांना हेलमेटआव जोंनिया बारा माबा नङा गासिबो मात्र 12,000 लाना हेलमेटआ सैथिनोबो बेखौ मोजाङै टाइट खालामना लानांगोन बेखौ मोजाङै हा सालथाय मा बुंग्रो नोंलाय बेनिफ्राय र' बेयाव माखासे बुस्थु दङ बारा गैया फ्लिपकार्टआव मांगायनायमोन बेखौ गाइस फ्लिपकार्टआव मांगायनायमोन मिथिबाय नैबेखौ मादि खालामोमोनलाय फाइनाली जोंहा सेटआपा जाबाय गाइसफोर नैबिदि जाबाय आरोना नै नायखिथि नुदोंना नुदों दा बेबायदि जाबाय सेटआपा जोंहा ओरै गानसिगोन आरोना दा बेखौ पुरा सालथेनि आइफन बरिया दा बिदि सलायसिगोन आरोना गाइसफोर नायनि
नायबाय थादो गाइसफोर बिदि जागोन आरोना मा मबाइलजों एसे माबा जायो जानायालाय होमबाबो नायलांबाय था मबाइल एसे गिलिर दे गाइसफोर खिन्थु मबाइल एसे गिलिर आंनिया मबाइल आंनिया एसे गिलिर गाइस बेनिफ्राय साल्टिनिया एसे रेजें आंनिया एसे गिलिर जागोन आरोना जागोन दे अके गाइस जों दायो राइड खालामनो रेडि जाबाय गाइस मबाइलजोंनो दे हेलमेटा गानदो फंबाय दा साल्टिया आंजों लोगोसे दङ जों दायो राइड खालामसिगोन आरोना गाइस मबाइलजोंनो गाइसफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नामा गाइसफोर माथो साबस्क्राइबफोराबो बारायथाराखैलै गाइसफोर साबस्क्राइब खालामदो गाइसफोर एकदम माने नोंथांमोननि लागै मोजां मोजां माने भिडिअ लाबोनो हानाय बायदि आरोना जों दायो राइडनि थाखाय रेडि जाबाय गाइस दा जों राइडआव ओंखारलांसिगोन नै मबाइलजोंनो राइड दै गाइसफोर मट' ब्लगिं विथ मबाइल साल्टाय गाखोदो जाबाय जायाखै अके एडभेन्सारखौ माबा खालामसै जेसेबां हायो सापर्ट खालामनो नाजादो गाइसफोर थिंकार होदो नामालै हाखो अके गाइस माबायदि जायो नोंथांमोना कमेन्ट खालाम गाइसफोर मबाइलजों मट' ब्लग खालामनाया माबायदि जायो खिन्थु एक्सपिरियेन्स गैया दे गाइसफोर दिनै फार्स्ट टाइम माने मबाइलजों मट' ब्लग खालामदों आरोना गाइस माने मबाइलजों मोजां जायाबाथाय जेनेबा मा होनना बुङो साननैसोनि उनाव गोफ्रो लानायनि टारगेट खालामदों गोफ्रोखौ जानला मोनला लानो हाया गाइसफोर जोंबायदि माने मा होनना बुङो गोरिब मा होनना बुंगोन गाहाय थाखोनि मानसिफोरा गोफ्रो गंसेनि दामाबोथ' मा 40निफ्राय 50,000 नङा होमबा गाइसफोर दा गोफ्रो लानायाबो एसेबां इजि बाथ्रा नङा जोंनि थाखाय बेनिखायनो दा मबाइलजोंनो एसे एक्सपिरियेन्स लानो नायदो आरोना गाइसफोर माबायदि जायो मट' ब्लगिंआ मोजां जायो ना गाज्रि जायो खिन्थु मबाइलजोंथ' एसेबां कमफर्टेबल जानायथ' नंखाया नंनायालाय एसेब्लाबो माबा जागोन मबाइलजों दा गोफ्रोफोरबायदिथ' जाखाया ओरैनो जोंनि मबाइला मा होननानै बुङो एसेबां माने हाइ फाइ दामिनिबो मबाइल नङा गाइस खम दामिनि मबाइल बिदिनो सेस्था खालामगासिनो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबोला खालामगोन गाइसफोर नायलांनि हर फानि हरबो होननायसै आरो गाइस नैबे माबा हाफ टिकेट होननानै बुंलै गाइसफोर बेखौ हाफ टिकेट नाम एरियायावनो गोग्लैयो बेफोर गाइसफोर दा जोङो फालोफोरनि फारसे थांगासिनो मोनसे गोनां खामानिनि थाखाय आरोना बेनिफ्राय बैयाव एसे गरमबो नालाय बोथोरा दिनै दैमायाव एसे एनै बेरायनानै एसे फट'शुट बायदिसिना लानोसै साल्टियाबो फट' लानो होननानै बुंगासिनो बेनिफ्राय साल्टिया फना गोमाबायमोन गाइसफोर दिनै एकदम बिथिं सारिदुवारनि टन साइकेलावसो बोरैबा हाखराव द्रप गोलैदोंमोन खिन्थु डिसप्ले थांजोब्बाय आरोना होमबाबो जोङो फैनो सोलियो उपाय गैया खाफाल मोजां बोरैबा मोनखांगारबाय नङाबाथ' गोमानायबाथ' गैलामोन सेसमोन साल्टिना फना ओरैसो आरो दा जों हाफ टिकेट बारनानै गोजौआव गाखोगासिनो मबाइलजों मट' ब्लग विथ मबाइल गाइसफोर सापर्ट खालाम नोंथांमोना बेसे हायो सापर्ट खालाम गाइसफोर नै फैगासिनो ड्रागन टाया लागा बिफां लाइफां सारि सारि नै सिगांथिं ट्राक गंसे थांगासिनो स्कुटि गंसे फैदों एसे आरो थारमाने गाइसफोर मा बुंगोन मा थागोन जायोना जोंफोरा माने ओरैनो एक्सपिरियेन्सथ' गैखाया नालाय दा मा होननानै बुंदों दा नैबे गारियाबोथ' बारा एसेबां हेभिबो नङा मा होनना बुङो सुपार बाइकआथ' गोलैखायानोसै बेफोरो एडभेन्सारफोरा होमबाबो मट' ब्लगिंनि थाखाय बहुत माने मोजां आरोना तेरिका सोरखौ फन हरनायखौ आरो दे फन हरनांला र' खोनायाखै बे गारि सालायनायाबो सोरबा फन हरजायो नामा दायो जोङो माबा मोनसिगोन गाइस मा होनना बुङो गार'गा माबा तेरिका नामफोरखौ लगायलाङो बिथिं सारिदुवार बारबोनानै हाफ टिकेट बारनानै नैबे सटाय मोनसिगोन आरोना गाइसफोर सटाय मोनबाय बेयाव फुरा गार'फोर दङ गार'फोरनि जायगा बारनानै बिथिं बर'फोरनि जायगा मोनसिगोन गाइसफोर जों एसे थाब थाब थांना फैनोसै बेनिफ्राय दै सासे मोनहैगोन आरो मोनहैना खुनु आसा गैला गाइसफोर खिन्थु मबाइल स्टेबिलिटिसना माबायदि नोंथाङा कमेन्ट खालामनानै बुंनो हागोन गाइसफोर
माने आंनि रियेलमि मोनसे शुट खालामनो दे गाइसफोर रियेलमि मोनदों दे मोजाङै मोजां सलायला नोंनो बारासो इसेबां लेभेल देखायनाङा आजिखालि गथ'फोरा गला गामि गामि सोर लानानै ओरैबायदि जायगा देखायोना मा बुंनोलै गाइस माने गोसोआ सानदों आरो ना गाइसफोर मा होननानै बुङो गोप्र सोलार लागोन ना डिजि पकेट टु ना मा होनना बुङो बियो फिसासाया गिम्बल केमेराया बेखौसो लागोन ना माखौ लागोन माने फाइनाल डिसिसन लानो हाथ'वाखै नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंनाय गाइसफोर मुभि मोनसेखौ लानानै जागोन माबाखौ गोप्र'आसो थिग जागोन ना डिजिआइ आंनि ब्लगिंनि थाखाय डिजिआइ माने पकेट टुखौबो लानो एसे इच्छा आरोना बेबो थांगोन बेयावबो माबा एवार्ड 40आथ' थांगोन बायदि मोनखादों ओरैनो फ्लिपकार्टफोरावबो 40नि एवार्ड देखायखायो बेनिफ्राय ओरैनोथ' गोप्र' हिर' 10फोरखौथ' बिदिनो 50नि खाथियावनो थांगोन गासै सेटआप गासै लानानै आरो हेलमेट सेलमेट लायोबाथ' पुरा 60,000नि खाथियावनो थांफ्रामगोन आरोना दा बेसेबांखिनि थाखाखौ प्रिपेयार खालामनायाबो जोंनि थाखाय एसेबां माने इजि नङा गाइस मा बुंनो लासै जालांगोन गाइसफोर नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय दा जों थारमाने गाइसफोर साननैसोनि उनाव माने दाथ' दैज्लां बोथोर नालाय दैज्लां बोथोर जोबब्ला जोङो मा होननानै बुङो बनजिल्ला राइडआव ओंखारलांगोन जोंहा बेयाव रिलेटिभबो दंखायो बनजिल्लायाव बेयाव थांगोन आरोना गाइसफोर दा बेयो दा खाथि लेन्डस्लाइडिं जाबाय थादोंना हा गुगानाय जागासिनो बेनिखायनो जोङो माने बेयाव थांनायखौ एसे लेट खालामथ'दों बिनि थाखायनो सेटआपफोरखौ जोङो प्रिपेरेसनफोरखौ खालामबाय थादों आरोना गाइसफोर खिन्थु दासिमबो मोजाङै महरै हाबहोनाय जायाखै मास मोनसेसो दंबावो आरोना माने बारा गोबाव दङ बेसेबां गोबावबो गैला दा जोङो गासिबो नारसोबाय गाइसफोर एसे स्पिडआव सालायनांगौ 100आव होनांगौ गाइसफोर माबायदि जायो आं मालाबाबो 100 स्पिडआव गारि सालायफेराखै गाइसफोर आं मालाबाबो 100 स्पिडआव गारि सालायफेराखै गाइसफोर नायनो 100नि क्रस खालामनि आंनि किल'मिटारफोरा जुदि आङो 60 किल' सालायनो हाया 60 सालायबानो क्लिप बैसोर जाजोबो आरोना गाइसफोर बेनिफ्राय फिन सार्केल 9नि गाइसफोर 100 क्रस खालामनायनि दिनाव मा जायो hey shit be with me oh Lord my God be with me let me try let मोनफैनायाथ' मोनफैबाय आयानो मोनथायाखै खारबाय सासेया मोनफैनायाथ' मोनफैबाय जोङो दैमायाव माने एसे थान्दा ओरैबायदि गुसु थान्दा मोनो आरोना बे दैमायाव गाइस बुस्थुआ बे माइकआ बारा थिग नंला माने चार्ज गैला माने बिनिखाय मटर ब्लगिंआबो थिग जाबासै आरोना गाइसफोर दसेनो अफ जायो नैबे जोंनिया दसेनो अफ जायो आरोना दा दैमायाव मोनफैबाय जोङो मोनफैनायालाय दैमायाव एसे आथिं आखाइखौ सुनानै एसे थांसै नैबे लाइटआ गोमोरबाथाय गैलाबो बियो फुल चार्ज मोनाबायबो मोनानायालाय थांनांसिगोन गाइस मिथिबायना दैखौ एसे दांनानै थांसै माइकआ थिग जायासै माने मटर ब्लगिंआबो माइक
माइक सेटिंआ थिग जायासै ओरैबायदि गुसुना दैया बियो गाइस मा बुंनो एसे दांनायनानै थांसै पकेटाव सोना लांनो नामा हा पकेटाव सोना लांनो गुसुनो न'आव दा थांनानै भाइ किंफिसार एसे मा नागिरदों हा किंफिसार किंफिसारलायनो दैया लेथ्राथारलै गाइस बेनिफ्राय एसे बेरे खामानियाथ' जोंहा जायाखै खामानिखौ दा मावहैनांसिगोनसो मोनाबायबो थांसै जोङो मिथिबाय ओमफ्राय मट' ब्लगिं एसे माने मा होनना बुङो ट्राय नायदोंमोन मबाइलजों थिग जाया गाइस आं रावखौबो रिकमेन्ड खालामा मबाइलजों थिग जाथारा आइफनफोरजोंबा थिग जानो हागौ खिन्थु ग'प्र'फोर बायदि जाथारनाय नङा बायदि मोनदों लाबारनांसिगोन गाइसफोर ग'प्र'खौ दा थांनोसै जोङो थांनानै खामानि दङ गाइस सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो साबस्क्राइब खालामदो दिनैनि थाखाय बाय बायसै नामा गाइस